हेलौ ओइ गुमै मोजां दुगैना फै इनिफ्राय जोंनि मोसानाय मुसुरनाय दामग्रा देग्राखौ लाबोजोब गासैबो अल कमप्लिट नोंनियाव मा मा अस्त्र दंहैयो बेखौ लाबोजोब गासै लाबोजोब गुमै रेडि जाजोब्बाय जोङो बारा गोबाव थाबा जोङो नोंखौ बारनोसैसो आरो लोगोआव लाफानाय नङा दै गुमै फैदोलै लोगोफोर मालाय लोगोफोराबो जोबलायलांबाय नेनानै बालायलांबायलां र' खनसे लोंग्रोना लानो मोसानो हाबा हागोन मोसानो हायाबा लोंनानै बेयावनो बेलथायना थागोन आयौ आंनि देलायनाया माबायदि जाखोथाय हाखु दाखु देलायनानै मोसानो लुगैनाया हाथारलाहां खाम दामनाय खोनानानै थांसां बिबारि मोनबारिमोन नोंसोर गोसोआव दंना गैया जोंना एकथा दहायनो लेंहरबाय जोंखौ नेनानै जाबाय नै मोसाखांनानै मेंनायनि एसे लास्रोबाय जोङो नै बेदराबो नै खांनानै जाजालायो बिराद गोथाव बेदरखौबो जों नै